थांनाय कक्तिसालाव मौसुमति रियां मुंगुई शान्ति बाजार बगाफा आरटी ब्लक लक्ष्मी सरा रायपारानि तंनाय बुकुक मुखुन खला थांतनि गंबाय वारजागै जिपि सा खामनगो क्लाइ तंमानो नायना बगै थाका टीडब्ल्यूएफ सेंट्रल कमिटी बरंनि साकथारमु बायदि टीटी एडिसि हाफांनि सिमि रां बाजिसे रिवै जुबाखा टीटी एडिसिनि सीएम बरं गोनां पूर्णचंद्र जमातिया आवबाय टीडब्ल्यूएफ सेंट्रल मथा बरं गोनां पूर्णचंद्र जमातिया न हाबबाय याफाका ते बावैसा बुखाक बसायब टीडब्ल्यूएफ मथानो जुमामाबागै हाबबाय याफाका आसुक जुमाबाबाय याखौ ते फलो करन थानै जुबाजु सानै दंखौ बसाय তিনি চেঙ্গর টিডব্লিউএফ সেন্ট্রাল কমিটি তাই টাউন কমিটি রমিলু চেঙ্গর ফাইকা নরক যতন সাইমান না থাংনাই সালनि सिगां दिनै बुकुक मौसुमति रियां ब बंबाय वाखाजागै मिलि मकल रक परीक्षा दाया गो परीक्षा के जीपी हॉस्पिटल दाबु एडमिटेड बाय बनो जों टीडब्ल्यूएफ रो कुइलानि सिमिनो याचागै जों जे मानसाक सुबालाय दंलायो दाय रां रको खागलाङै जों बरकनो जुबालाय दङ ओमफ्राय दिनै जों दिनै टीडब्ल्यूएफ सेंट्रल कमिटिनि उंगै जों एडिसि हाफांनि थानिगो थांगै जों जुबा मुंसानिखा एसे एप्लिकेशन रैखा गाय दिनै सीएम बाय मालाय मानि उनो दिनै सीएम रिलीफ फान्ड नि सिमि जोंनो 50,000 टाका चेक कासे रखा गाय बो हुंगाय दिनै बुको मौसुमतिनि बसाय ताकु शपेन्द्र रिया के बिनियागो जों ओ चेक न दिनै याफरे रिफाइगा अब बिनि चिकित्सा खालायना थांथेरो बेलाय कनसे एमाउन्ट फाइफानो जों अब बनो याफरे मांखा दाय आं जतो ननो कोयो जे जुबाय माननाय रक्सबा फाइदि ओ बुकु बेलाय खनो कष्ट माने दंगो बिनि मकल काइनि गरेखा बिनि या गरेखा जों बसाक रको फसा के बो हामनानि बागै ते रां गोबां मा नांगौ गोबां मा बर' रक जुबायबो दङ गां जतो ननो जे खागनां बर' रक फाइदि जुबालायनो जों अब हायखे बिपदक लायजा ताकु बुकुनो जों जुबाबान बिसुतिनो दिनै हानो दिनै दफानो जों जुबालायै थानसाखे जों दं माननाय अब हायखेनो जों अब सिमियाति बसखांनि जतो सामगोनो जों टीडब्ल्यूएफ रक दिनै ताकुनो बुकुनो जे बिपदक लाय दंनाय रकनो जुबाना बागै जों रेडी दं बे दिनै जों किसिसा जे जुबाय मानमानि जों टीडब्ल्यूएफ इनिशिएटिभ नावै एडिसि हाफांनि सिमि जे 50,000 टाका तुबुयै रिफाइमान मानि जों एडिसि हाफांनो ते जोंनि सीएम न बेलेके हामबाया फारो गाय अब कायसा जों खाततों उनखा दिनै ओ इनिशिएटिभ बाय किसा जुबा जुले जों ब्रावनो रिमाखा दा बो सरकारा बिहिनि कन्डिशन बो बाहाय बिन अवस्था कन्डिशन तो हामिया न हनि मानो ताम गाय बो बेलेके स्ट्रंग न ताबुक साक जरा बनो हामबायसिमा रो बो अमहायासो कष्ट निगलो बो स्ट्रंग न दंखो जों आशा खालायो बो हामै मानो नहने ताम गाय अर्गान गायनि गरै ताय या कायसा गरै बो तो बिनि तो ट्रिटमेंट नि बागे बेलेके न रां नांनाय ताबुक फानो बिनि प्रॉपर ट्रिटमेंट ताखो नों याखो एंटीबायोटिक रो जगै दङ बिनि कसारो राम प्रामानि उलसे बिनि प्रॉपर ट्रिटमेंट नंनाय अबते किसे जरा नांनाय गो मकल कंगै कल नु गया मानि लाबो फुनुगो जे माना बनते सो संसार दुनिया न बोले जों ताउ साइमिया अब मेडिकल टीम रक साइमाननाय अब नि जों कुनो ताबु कुनो टेस्ट दंयाखो कुनो रिपोर्ट रक जों ताबु कोनफान साइमिया गासो अब हाई कन्डिशन आसे हामियांगै दं मुङो अब हाई किजा मिजा चुबा मुं बाइले बनते से काम करन हामनि तुबु जे मानो अब नि बागै न जतो नि थानि जों कोयो असु बाय उंगला खाइमा दं नाम के बिना बो असु कोदर गोसा असु कोदर बिनि तामगाय organ rok sekeri khang kaba oboni bagai treatment khalainani gobang rang nangnai obon bagai jotono yakwar khakwar khai yapar baidi जों obukno जों chubana nangnai o tapukno chubana nangnai boni family no chubana nangnai boni family ode besa buri boni dongo gai brongno chubana nangnai bongni o family renge bono banti naraknani mogol kolonyo te se phonmani bongni phanto de tong boso joroti chuk borok kurei बरनि आमहाय कुनो फान गरै बर बुक लाई जाजानाय अ दिनो बो बुकुक बो हको से माइ गरै फुं को बलंग थांगै मुया फायो मुइ बाय माइ चावै हुक हक सकना थानानि आमहाय ने बथां मासि बर
बेलाय के गरै मुखुं तांgi चालायनाय ब्रग प्रॉपर ट्रीटमेंट खालायनानै ब्रनि रां गरै अपन बागै ज तुलु गुरुं खानिगो आंगो नि फैमिली नि उंगै TWF नि उंगै आंजो तुलु गयो ज तुलु जुबानानि याक खलबो अब बुखुक नि जे सुबा सुनि नाव दिनै रखाया सानै सालानाव TWF नि TWF नि बुखै तामो स्टेप ना हातना तामो स्टेप ना हानाय जोंनाबो दाबो कुनु साइमेया जिनि जों जब जेसेबां सान जों फिजिकली और फायो ब्रग न जों बिथि बायनानि सिनि तामो तामो खालायनानै जतनो जों जुबालाय दं जिनि टीम जुबालाय दं अबनो गारै रांगो जों जे मानसा खांलाय दं जिनि पर्सनल रलाय दंलायो ते जों बुइनि थानिबो जों जुबामं सानलायै जे सिनि जों जे खागोनां बर' रं थानिवो अर्गानाइजेशन रंनि थानिवो जों जुबामं सानलायै जुबालाय दं छादे जत तंति प्रासा जिं बो कुंथाय बा मुया चाने मांगनो तो काउनो चुबा हा बनि मुसानो आइनि बुइ केबा आइनि मा थक्लाय रे आइनि बुइ के मा यादे बरो ता बोनो बेखारि ले माइनो पा चुबैला या काम न खा चनो को काउ जा हा बो आसु रंग बाय हानाय फोनो कोइ माया आरे यादे के हांखौले फोइ माया हाफाया फोइ माया जको नाउ दुया माया मोबाइल कोनो नाउ को रिजां खबो खा जा ते बारां पुनि जे पुनि फैमे याते आने मुया से पुनि चाये फा दने आइबा अ बेखे चाइनि गावखान पुजा ते फैमेनि आरे याते तबम साब पुनि तो माबो टपि मार्केट तबो बुबु मु हाने बुसिया रने को हाने आजाव को माइ याउना को बा माइ को माता याउना ना को बा ब्रं तो आसि को बो कोलेस्टेरल बेखे से आउ साउमे याते ब्रं ब्रं समया को बा सिस्टे दने 그가 중간에 버럭이 전에 그거 우통비면이야 제일 소자리 거지 오늘 방송이 안 받더냐 너 주변에 너 강한 너 아니 거기서 가지 마대 cái nương ní hik ní log song no ba jin na lang na de mocho mocho ngona cái nương has te ni logorong thane chuba chule na de nangsa nangzau na nong boba he chuba chu san na mochong sala kisa ang bo khaksa तेरी मन अंको माने तेरी मन अंको बदिमा नौखन मा के आइ ब्रितो तंमा yang था बा आउरो सामा बेतो ते ता को नौ रि के खाकसं खा त्रे से खाकसं खा दिनै सुबा सुमानेला TWF नि बुखै सुबा सुमानेला बाहाय मा दं हानो apa खाकसा खाने सालगम ते सुबा सुते माना ना बुचु apa ari no te phai di re na ko sa सांगोत्रे बदे मन अंको मदे माइन चु यामी okay mai chu